सुक्रधर बसुमतारीखौ इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट बिथांखौ जों सन्देह खालामदोंमोन। बेखौ नागिरै नागिरै जों दिनै बरमा माबायाव मोनफैबाय, रुमाव मोनफैनायलाय बरमा रुमाव लोगो मोनफैनायलाय रुम भारा लाना दंमोन। बेयाव बिसोरो जोंनाव नुबाय, नुनायाव जों रायज्लायनो होनना फैदोंमोन। नाथाय बियो सानैबो गारिखौ लाना थांबाय। नोंनि बिसिखौबो लाना थांफादों? आंनि बिसिखौबो लाना थांदों। सानबेसे जाखो नोंनि बिसिखौ लाना थांनाया? आंनि बिसिखौ लाना थांनाया 14 दिन जाबाय। दा आंबो न'आव फुंनि 6टायाव थाङो खामानियाव, आंनि फिसाया थाङो स्कुलाव। दा बेयाव थारमाने आंनि गथ'आ नुयो, एसे मिथिगौ आरो। दिनै आं मिथिया, दिनै आं खामानियाव थाङो 6टायाव थाङो 7टायाव न' मोनफैयो। बेयाव आं एसे हमदांनो हायाखैमोन। दा बोरै गथ'आ बुंनायाव एसे हमदांनो हानानै दे नागिरना मोनबाय। सुक्रधरा बबेनि इयो? बगरिटारिनि। मा दोलोनि? इउपिपिएल ब्लकनि प्रेसिडेन्ट सालबारि। नोंसोरो नागिरनो फैदोंमोन मानसिखौ? जों नागिरनो फैदोंमोन, मोनदोंमोनबो। ओमफ्राय दा बिसोरो आरो बबे रुमनिफ्राय खारखोमालांबावबाय। रुम भारा लानानै दंमोन नामा? रुम भारा लानानै दंमोन। ब्लकनि सुक्रधर इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट ब्लकनि, बियो जोंनि न'खरखौनो गाज्रि खालामबाय बा धंस' सिलिंखार खालामबाय। बेनि थाखायनो बिथांमोननि माबानिफ्राय दोलोनिफ्राय एसे सांग्रांथि लानांगौ आरो। जाहाथे रायजो राजाया हमनानै दोनो बा इउपिपिएल दोलो माबा मोनसे बेबस्था लानांगौ। फिसाजो हरबाय, दा सासेयाबो फिसाजो दङ। दा सुक्रधराबो बेयाबो बिजामादै दं आरो फिसाला दं, बेयाबो बिसि दं। नाथाय इयो आंनि बिसिखौ लानानै थांदो। नोंहाबोथ' गथ' गथाय दं, बिहाबो गथ' गथाय दं? बिहाबो दं, आंहाबो दं। आंहाबो बिजामादै मोनबाय। गावहाबो खोनानायाव गावहाबो बिजामादै मोनदों। होमबा बेबो हिनजाव गोनांखा? हिनजाव गोनांखा। हिनजाव गोनाङानो लाना खारदों? हिनजाव गोनाङानो लाना थांदों।